बे समाव स्टुडिअ'आव दं आं जोंग्रें नार्जारी। मिथिंगाखौ नायनानै मोजां मोनग्रा दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मानास चौकी इकोटुरिज्मखौ डिसेम्बर दाननि गिबि सप्तानिफ्राय दावबायारि बिथांमोननि थाखाय बेखेवनो बिथांखि लाबाय। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोल मिथिंगानि सोमखोर अरनबारिजों बुंफबनाय मानास चौकी इकोटुरिज्म जायगाखौ सुबनखाता दखरा एबसुनि मददजों दाजानाय हिमालय सेरफां संख्रै हाजो ससाइटिनि दैदेननायाव फैगौ डिसेम्बर दाननि गिबि सप्तायाव लावखार ओंखाम जागिरि बिथांमोनजों लोगोसे मिथिंगाखौ नायनो मोजां मोनग्रा दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनो थाम-थिम खालामबाय। नायगिरि एबा दावबायारि बिथांमोननि सुबिदाखौ नोजोर बोनानै हिमालय सेरफां संख्रै हाजो ससाइटिया साफायनाय खामानिखौ थाद'नाय गैयै फोसाबगासिनो दङ। बिथांमोना लावखार ओंखाम जानो फैग्रा सुबुंफोर आरो दावबायारि बिथांमोनखौ दावबायफैनो खावलायहरनायजों लोगोसे थासारिखौ बयबो जेन गोजोनै लाखियो बेखौ खावलायहरदों। लोगोसे लावखार ओंखाम जाखांनानै खालाय दैफोन मैलाफोरखौ बोहैबाय थानाय दैनि जाम्फैफोराव गारहरनानै जाहाथे आबहावाखौ गाज्रि खालामा बेनि थाखायबो गुरैयै खावलायहरदों। गिबियावनो जोङो मानास चौकी इकोटुरिज्म ससाइटिनि सिङाव दाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबै दाजानाय हिमालय सेरफां संख्रै हाजो ससाइटिनि जानानै नैबे बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम जोङो साबायखरखौ बावग्रोनाय जाबाय। नायगिरि साफ्रोमखौबो बरायना लानाय जाबाय। दा जोङो नैबे हिमालय सेरफां संख्रै हाजो ससाइटिया नैबे पिकनिक स्पटनि थाखाय माखासे खामानि दामानिफोरखौ जोङो मावबोगासिनो दङ। दासिमहालागै खामानिया जोबदार भाबै सोलिगासिनो दङ। जोङो बेवहाय बेरायग्रा एबा पिकनिकआव फैग्रा गासै रायजो राजाफोरनि माखासे बानजायथाव हाबाखौ जोङो दासिम मावबोगासिनो दङ। गासै खामानिया जाफ्रामजोब्बाय। दा जोंहा गेट अपेनिंनि थाखाय मोनसे हाबाफारि दंबावो। दा बे गेट अपेनिंखौ जोङो नैबे साननैसोनि गेजेराव बा डिसेम्बर दाननि गिबि सप्तायावनो जोङो खालामनो सानदों। आलासिफोरनि सायाव जोङो सोनारसिगोन। बेखौ बिथांमोना माब्ला सोलाबो जों बेखौ नायनानै खम समनि गेजेराव जों बेखौ बेखेवना होनाय जासिगोन। अलरेडि बेवहाय पिकनिक जानो हानाय जोंहा माखासे जायगाफोरा जाखाजोब्बाय। जोङो JCB लाबोनानै गासै जायगाफोरखौ साफा खालामजोबनाय जाहैबाय। जोङो गुबुन गुबुन बोसोरफोरनिख्रुइ एसे आलादा रोखोमै खालामनो होननानै सानदों। दा बेहाय जोङो बेसेबां बबे लेभेलसिम जोङो हागोन जोङो बेखौ नाजागासिनो दङ ससाइटिनि जानानै। दा बेवहाय थांनाय बोसोरफोरनिख्रुइ एसे आलादासिन जों खालामनो नागिरनाया बेनो, हाथायफोरा जेनेबा दखानफोरा थांनाय बारफोराव एसे आलादा गुबुन गुबुन जायगाफोराव आलाय सिलाय जाबाय थायोमोन। दा बेखौ जोङो हाथायनि थाखाय जोङो मोनसे जायगा बानायनानै होखानाय जाबाय, माखासे गुवार जायगा। दा बेवहाय जिखिनि नांगौ बेफारिफोर बा दखानिफोर बेवहाय खमैनो 30सोआ जोंहा फैबाय दखानिफोरा। आरो ओरैजाय माखासे जाग्रा जायगाफोराबोथ' जिखिनि नांगौ खोब 15 बिगासोआ जानानै दङ, साफा खालामबाय जोङो। आरो माखासे खामानिफोर जोङो मावबावनो गोनां दङ। दा बेखौ बेरायनो फैग्रा रायजो राजाफोरनि माखासे हेफाजाब सहाय जगखौ जोङो मानिना लागोन। बिथांमोना जिखिनि साजेसन होलाङो बिथांमोननि साजेसन बायदिहाय जोङो जि हायो जों बेखौ मावलांगोन। आरो लोगोसे बेवहाय जोङो बेखौ बिथांमोननो फोरमायखानो नागिरदों, जायफोरानोखि बेवहाय फैनानै लोंनानै जानानै बांद्राय उदभान्दालि खालामगोन, बांद्राय दावराव दावसि नांलाय खमलाय बुलाय सोलाय खालामगोन, दा बिसोरनि थाखाय बिजिरनायनि थाखाय जोङो मोनसे बादा बानायनाय जादों। बेवहाय बेखौ जोङो कन्ट्रल रुम हिसाबै जोङो बाहायनाय जागोन। जायफोरानोखि बेवहाय नांलाय खमलाय बुलाय सोलाय जागोन जों बेखौ बेवहाय लाबोनानै बेनि बिसारखौ जोङो खालामगोन। दायनिगिरिफोरनि सायाव जोङो जरिमाना बानायदों। खोब ओरैनो 5 निफ्राय 10 रोजासो दायखौ नायनानै जोङो जरिमानाखौ जोङो खालामनाय जागोन। जाहाथे नैबे जायगायाव बायदिसिना गेसाव गोफोन बा जानाय लोंनाय खालाय दैफोनफोरखौ जाहाथे दैयाव गारा, आरो दाउ बिबु बोरमा बिबु मायबा मायबि बेबायदि गाज्रि खामानि दामानिफोरखौ जाहाथे दैयाव बेबायदि गारसोना दोनाथों। बे दैखौ गोबां मानसिफोरा बे दैखौनो लोंनानै सोलियो। जोंनि सा ओनसोलाव बेबायदि बयरिं खुरनानै दै लोंनो हानाय बेबायदि जोंहा साफिसियेन्ट फेसिलिटि गैसोआ। दा बे दैमानि दैखौनो जोङो लोंबाय थानो गोनां जायो जिहेतु। दा बेवहाय जोङो बे दैखौ बेबायदि गाज्रि खालामनो होआखै। जाहाथे साफ्रोमबो गावनि होननानै बुजिलायनानै बे ओनसोलनि जिखिनि मिथिंगायारि जिखिनि सम्पद बेखौ जाहाथे मोजाङै बाहायलायो। दा बेखौ जोङो रिकुवेस्ट खालामदों, बिथांमोननिसिम खावलायदों।
जाहाथे अननानै बिथांमोना बे जोंनि जिखिनि माखासे नियम नितिफोर बेखौ मानिनानै सोलिलायो आरो बेजों लोगोसे जोङो बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामबावनो लुगैदों जोबथारनायाव जाहाथे नैबे ओनसोला हाग्रा ओनसोल जाहैबाय एलिफेन्ट करिडराव गोलैयो हिसाबै बिथांमोना 4 बाजिनि सिगां बे जायगानिफ्राय ओंखारलांनाया मोजां आरो जोङो मोनसे खोथाखौ जोङो बुंखाबावगोन जाय बेरायनो फैग्रा पिकनिक जानो फैग्रा मानसिफोरा 2टानि उनावहाय हाबनो मोननाय नङा 1टानि सिगाङाव जि हायो हाबनो हागोन जायगानिफोरबा जोंहा बुंनो गोनां खोथा गैया गोजाननि मानसिफोरा जुदि 2टा बाजिनि उनावहाय जुदि फैयोब्ला जों बिथांमोनखौ लाखिनो हानाय नङा खारन बेवहाय संनाय जानाय गोबां सम जाहैगोन बांद्राय मोनाद्रायोबा बेवहाय जोंहा लामा सामाफोरा बेबायदि बारा मोजां नङा जेनेबा हाग्रा ओनसोल हिसाबै बायचान्स माबा मोनसे जायोबा जोंहा एसे साननो गोनां दङ दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ 4टा बाजिसिमहालागै थानो होआखै रावखौबो जोङो 4टा बाजिनि सिगां बिथांमोनखौ दिहुनहरबाय थानाय जादों आरो नैबे जोङो बे ओनसोलनि संरैखाथिनि थाखाय जिब जुन्थुनि संरैखाथिनि थाखाय जोङो नोजोर होनानै बे खामानिखौ मावनो थाखाय आवगायबोदों जिहेथु बेवहाय सोरबाया जुदि ना सा हमबाय बायनाय जुदि प्रमान मोनबाय बायोब्ला जोंनो जनायना होनांगौ आरो बेनि थाखाय मोनसे गिदिर दन्द थागोन जों बेखौ आयेननि बेबस्था लानाय जागोन साउन्ड सिस्टेमनि सायाव नोंथांमोना मा बेबस्था साउन्ड सिस्टेमनि सायावथ' जोङो बेबायदि दावराव दावसि खालामनो होआखै बावहाय थानाय माखासे जिब जुन्थुआ जाहाथे प्रब्लेम दा मोनथों दा बेनि थाखाय जोङो डिजे साउन्डफोरखौ बन्द खालामनाय जादों बेवहाय सोरबा दामनाय देनाय मोसानाय रंजानायाथ' नांखागोन जिहेथु दा बेवहाय जोङो बांद्राय साउन्ड डिजे साउन्डफोरखौ जोङो बन्द खालामनाय जादों सोरबाया फिसा साउन्डफोर बा गावनो दामनानै रंजानाय मानाय खाम सामफोर दामनायफोरखौ जोङो बांद्राय बेबायदि अजद होसोनो हानाय नङा खिन्थु बांद्राय साउन्ड जाहाथे डिजे साउन्डफोरनि जोहैहाय नैबे जायगानि जिब जुन्थुफोरा बा खाथि खाला खाना जानाय मानसिफोरा जाहाथे असुबिदा दा मोनथों जों बेखौ बन्द खालामनाय जादों आरो गभर्नमेन्टनि गाइडलाइनावबो बेयो दंखायो आरो गारि सालायग्रा मानसिफोरखौ जोङो ड्राइभारफोरखौ बुंखादों जाय पिकनिक जानो फैग्रा बिथांमोना ड्राइभारफोरनो लोंहोनानै ड्राइभारफोरखौ फ्लाट खालामनानै जाहाथे गारिखौ बांद्राय स्पिड सालायनानै जाहाथे जोंनि बेवहाय रावखौबो एक्सिडेन्ट बा हानि बिगिनि जिखिनि दा खालामथों दा बेनि थाखाय जोङो गारि सालायनाय लिमिटखौ जोङो 20नि सायाव बारनो होआखै जाहाथे 20नि सायाव बारनानै लोंनानै जाहाथे बेबायदि जुदि सोरबाया खालामोब्ला बेनि सायाव जोंहा गोख्रों राहा लानाय जादों आयेननि बेबस्था लागोन जोंहा बेवहाय मोनसे कन्ट्रल रुम दंखायो दा बेवहाय जोङो बेनि बिसारखौ खालामनाय जागोन बेनि अनगायैबो गोजौ लेभेलाव पुलिस प्रखाखननि गेजेरावबो जोङो हरनाय जागोन बेखौ नायगिरि एबा दावबायारि बिथांमोनखौ मा खावलायनो सानो नायगिरि आरो दावबायगिरिफोरखौ जोङो बेखौनो खावलायनो लुगैदों जाहाथे बिथांमोना जोंनि सायाव माबा मोनसे गेना गोरोन्थि नुदोंब्ला बा माबेबा मोनसे खामानिखौ जुदि मावनांगौ दङब्ला बिथांमोना जोंखौ साजेसनखौ होलांथों आरो जोङो बिथांमोनखौ जिखिनि हागौ हेफाजाब सहाय जगखौ होगोन जाहाथे जोंनि गेजेराव बायचान्स माबा मोनसे दावराव दावसि हानि बिगिनि जुदि जायोब्ला जोंखौ इनफरमेसन होनायनि गेजेरजों जाहाथे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामलायनो हायो दा बेखौ जोङो बिथांमोननिफ्राय हेफाजाब मोननो थाखाय रिकुवेस्ट खालामदों